Hello everyone, good morning to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आङो दिनैहाय बेबायदि आपडेट्सफोर लानानै फैनाय जायाखै लोगोफोर। आङो जास्ट नैबे भिडिअखौ ब्लग टाइप हिसाबै लानानै फैनाय जादों। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। मैयाहाय माने बेबायदिनो मैयानिफ्रायना थ' बेबायदिनो लोक्षि फुजा आरम्भ जालायबाय। थ' एसे बेवहाय बेबायदि बेरायदोंमोन आरो नुनो मोनदों बेबायदिनो जोङो गोबांथार ना जिथुनिखि जोंहा खेलाफोर थायो बेबायदि दाउ हांसो बायदिसिना थ' एसे एन्जय खालामबाय आरो बेबायदिनो खेलायाबो जादों जायाखै नङा थ' जोङो आवगोलावहाय बेबायदि बन्द' थागोन माखासे खेलाफ्रा ना थ' जोङो मिथिनो मोन्दोंमोन बेबायदिनो डाइस बायदिसिनाफोराहाय नाथाय बेबायदिखौ जोङो नुवाखै जोङो दा नुनो मोन्दों खालि बेबायदि दाउ हांसो बायदिसिना आरोना थ' जेन हक बिदिब्ला लोगोफोर मैयाहाय एसे एन्जय खालामदोंमोन आरो थ' बेवहाय बेबायदिनो हांसो थ' मासे मोननो हादों आरोना थ' एसे दिन्थिलांगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ ब्लग टाइपै जागोन आरो एसे माने बेखौहाय आइटेम खालामनोसै आरोना थ' नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिब्ला नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बेबायदिनो एसे आङो नैबे फुजानि ना एसे दृश्यखौबो दिन्थिनो लादों आरो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायलांदो दा एसे हांसोखौ लांनो फैदों हांसोआ खासेयावसो दं एसे खेवनांगौ खखायाव सोना दोनदों आरोना हांसोआ बारा गिदिर नङा नै होथारनोसै आइटेम बानायनोसै हांसोखौ एसे सिङाव दं हांसोआ बेनो लोगोफोर नै मैयाहाय माने बेबायदि हांसो राजाखौ मोननाय जादों आरो थ' मासे हांसो राजा मोनबोदोंमोन थ' राजा माने फाथि आरोना थ' जेन हक बिदिब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन आइटेम जागोन दिनैहाय हांसो राजाया थ' एसे माने एवख्रेमनांसिगोन आरो थ' लोगोफोर आइटेमखौ आं एसे दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय हांसो राजाया माने बेदरा नैबेनो बारा ओंखाराखै आरोना एसे 3 पवासो जागोन सेरसेबो जाजोबनाय नङा थ' एसे एवनोसै नैबे जाबाय लोगोफोर मोदोमफुल बिबार थ' बयबो मिथिखायो आरो जाखायो ना थ' बेखौहाय एसे अनलाजों संनोसै आरो नैबे जाबाय लोगोफोर अनला आइटेमा अनला आरो बेबायदिनो मोदोमफुल बिबार आरो बेजों लोगोसे बेबायदिनो हांसो थागोन आरोना थ' बेखौहाय एसे मेचिनाव उननानै लाबाय बरियानो मोदोमफुल बिबारखौ एसे फ्राय खालामनानै लानोसै नै एवगासिनो अनलायाव होगोन आरो बेखौहाय टेस्टि जागोन जोङो बयबो मिथिखागौ आरो जाखायो बर'नि ओंख्रि नै बिथिं एसे खारै सरगासिनो बेवहाय एसे खारै होनोसै नै खारै होबा माने एसे टेस्टि जायो जाहैदों आरोना थ' बेखायनो खारैजों एसे एवनानै लाबाय बिनि उनावहाय अनला जासिगोन आरो लासैनो ना दै एसे होबाय अनला जासिगोन आरो ना थ' फाइनालि गाइसमोन दै होनानै लाबाय एसे मोदोमफुल बिबारावहाय एसे एरनानै होबाय नै थ' बेखौहाय खोबनोसै दा दसे उनावहाय अनला जासिगोन आरोना गोदौबाथाय होनोसै आरो ग्लुब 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 गोदौबाय नै मथा मथि 10-12 मिनिटसो गोदौ होबाय आरोना दा अनला एसे होनोसै जासिगोन आरोना ओंख्रियाहाय लोगोफोर फाइनालि ओंख्रिया नै अनलाया जाबाय आरोना बे अनलाखौहाय आं सङाखै दै लोगोफोर थ' आं एसे क्लिप्सखौ लाबाय आरोना थ' अनलाखौ आं संनो रोङा बिनि उनावहाय आङो हांसोखौ संगोन जाहैदों आरोना थ' बेखौहाय दिनै संबाय माने सिस्टारासो संदों आरोना थ' आं माने बेखौहाय संनो रोङा थ' जेन हक लोगोफोरनि बे समावहाय आङो दिन्थिलांनो लादों दा हांसो आरोना थ' एसे एवनोसै आइटेमा मोजां जागोन दिनै
जगारखौ खालामनानै लाजोबखाबाय लोगोफोर नैबे जाहैगोन बेबायदिनो मस्ला मस्लि थ' बेयो हांसोनि थाखाय आरोना लोगोफोर आङो दा हांसोखौ बेबायदिनो गोदाखांबाय आरो गोदानानै एसे दुगैबाय दुगैनानै आङो ड्रेसखौबो एसे सोलायबाय आरो एसे फ्रेश जानानैहाय आङो दा किटचेनाव दङ आरोना थ' आङो दा एसे माने बेबायदिनो बेदरखौहाय एवनोसै हांसोखौहाय आरो बेजों लोगोसे जोंहा अलरेडि बेबायदिनो अनलायाहाय जाखाबाय आरोना थ' दा हांसोखौ एसे माने संगासिनो आङो एसे फ्रेश जानानैहाय थ' आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेबायदिनो दिनैनि ब्लगाहाय बेबायदिनो जाबाय आङो बेबायदि आपडेट्सफोर लाबोनो हायाखै आङो नेक्स्ट भिडिअआवहाय बेबायदिनो लाबोनो सेस्था खालामगोन आरोना थ' बिदिब्ला दिन्थिलांदिनि नायलांबाय थायोब्लानो जाबाय गोदौगासिनो बिराद बरियानो नै थ' दसे सम लाबावगोन जाहैदों बिराद बरिया गोदौगासिनो नै टेस्टि जागोन सामब्राम गुफुरखौ दरनै होनानै होखादों आरो देनायावबो होदों नैबे जाबाय गथायैनो होदों आरोना आरो बेबायदिनो हाइजें बिलाइ बायदिसिनाफोर दङ थ' गोदौगासिनो नै एवगासिनो आं लोगोफोर हांसोखौ गेसावनो होगासिनो आरोना उपाय गैया गेसाव नङाब्ला आङो दा हांसो माने एवगासिनो नै बेदरा फाइनेलि मोननाय बायदियानो जाबाय आरोना एसे नांबावगौ थ' 2 मिनिटसो दोनबावबानो आरो जाबाय आरो थ' बिराद टेस्टि जागोन दिनैहाय आइटेमाहाय एवगासिनो आरो बेबायदिनो आङो एसे बेदर सेदर बायदिसिना एवनानै इन्टारेस्ट मोनो थ' आरो बेबायदिनो आंहा कुकिं रिलेटेड चेनेल बेबायदि दङ मोनसे थ' बेखौबो फल' खालामनो हागोन आरोना थ' गोथाव जागोन आइटेमा दिनै बेखिनियानोमोन आरो आङो दा बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आरोना थ' टेस्टि जागोन आइटेमाहाय मोननाय बायदियानो जाबाय नै हांसोआ नैबेनो दरसे साखिनायनोसै आरोना दरसे साखिनायनोसै लोगोफोर टेस्टि जागोन ना जाया नायनोसै आरोना लोगोफोर गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय बयनिसिमबो आङो साउन्डखौ बेवहाय हाइड खालामना होनाय जादों स' आङो दा नैबे समावहाय बेबायदिनो फुजानि दृश्यखौ एसे दिन्थिनानै होबाय आङो सिगाङावबो बुंबोखादोंमोन एसे दिन्थिनानै होगोन थ' बेखायनो आङो बेखौ क्लिप्सखौ लानानै फैनाय जादों माखासे माने कपिराइट फैयो बेखायनो आङो बेवहाय मिउजिकखौ बेबायदि हाइड खालामना दोननाय जादों आरोना थ' लोगोफोर बेबायदिनोसै बेवहाय जोङो ग्रुप मोसानाय नुनो मोन्दों बेबायदिनो ग्रुप डेन्सफोर सोलिगासिनो कम्पिटिसन आरोना बर'फोरबो बेवहाय बेबायदिनो मोसादों थ' बेबायदि बादायलायनाया जादों आरो बेवहाय बेबायदिनो फिसा जाखायो फुजाया माने जोंनि खाथियावनो आरोना बांद्राय बेबायदि गिदिरबो नङा थ' एसे इन्जय खालामबाय लोगोफोर आरो दाउ खेला हांसो खेला आङो बे क्लिप्सखौ दैखांनाय जायाखै थ' एसे गेलेबाय आरो बेबायदिनो हांसो मासे बेवहाय बेबायदि मोननो हाबाय आरोना थ' एसे इन्जय खालामबाय एसे दिन्थिलांबावनो लादों नैबे आरोबाव बेबायदिनो बर'नि ग्रुप डेन्स माने बेबायदि मोसानाय बादायलायनायफ्रा जादों आरोना थ' एसे इन्जय खालामबाय माने खाथियावनोखाय एसे बेरायबाय आरोना थ' न'निफ्राय बारा गोजान नङा एसे खाथियावनो जायो थ' गाइसमोन बिदिब्ला दिनैहाय भिडिअआ बेसेखिनियानोसै आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबगोन आरो ब्लग हिसाबै आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्ट मोनो सापर्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन आरोना बिदिब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय